खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। एमपि नबकुमार सरनियाया फैगौ लकसभा बिसायख'थियाव बाहागो लागोन। मणिपुराव दुंहाव थासारि पुलिसनि गुलि गावनायजों सानैनि जिउ खहा आरो सा 25 जोखोम। मानास हाग्रामानि बासबारियाव सानथामनि हाबाफारिजों बडलेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स। सुद लानानै रां दाहार हरग्रा सा 14 सुबुंखौ दरं पुलिसआ खादों। थाखो 6नि गुनउत्सबखौ खुंफिननांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुजों बिफानारि सावरायमेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एमपि नबकुमार सरनियाया फिन बिसायख'थियाव देरहागोन होननानै गण सुरक्षा पार्टिया दाबि खालामदों। आथिखालनि 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियाया फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। एमपिनि बेरेखायै फोसावनाय जादों दि बिथांनि एमपि मासिखौ बिसायख'थिनि सिगां हारिनि फोरमानलाइनि मुङाव होखारनाय जागोन। बे खेबावबो बिथाङा फोसावदोंमोन दि बिथाङा बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि गेलेनो हानाय नङा, नाथाय बेयो सैथो नङा। एमपिआ बे खेबावबो बिसायख'थि गेलेगोन। बे बिबुंथिखौ जिएसपि देहेरा ब्लकनि नेहाथारि जादब दासआ खालामदोंमोन। शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि थमनायाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों गण सुरक्षा पार्टिनि दैदेनगिरिया बुंदों दि बावैसो सिगां रायजोनि बिनिता पेगुनि दैदेननायाव सोदांनाय आफादा एमपि सरनियानि हारिनि फोरमानलाइया गनायथाव नङा होननानै फोसावनायनि उनाव सुबुंफोरनि मोनसे थाखोनि गोसोआव एमपि नबकुमार सरनियाया बिसायख'थि गेलेनो हानाय नङा बेखौ गिनानै फोसावगासिनो दङ। बबेखानि दासआ बे गिनायखौ नेवसिगारदोंमोन आरो बुंदोंमोन दि फैगौ लकसभा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो देरहागोन आरो फिन एमपि जाफिनगोन। आरो बुंबावदोंमोन दि 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो माखासे सुबुंफोरा एमपिनि बेरेखायै फोसावदोंमोन नाथाय जाफुंसार जानो हायाखैमोन। एमपिआ बावैसो आयेन बायदियै थांदों। बेनिखायनो बे बिथिङाव भट होग्राफोरा गोनो गोथो जानायनि जेबो गोनांथि गैया। अबर' सुरक्षा समितिआ गण सुरक्षा पार्टिनि दैदेनगिरि आरो एमपि नबकुमार सरनियाखौ समाव मदद खालामगोन होननानै दाबि खालामदोंमोन। मणिपुरनि खोला बाहागो चुराचान्दपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। बृहस्पतिबारनि हराव गोबां कुकि ज' सुबुंनि होंगो दोंगोजों चुराचान्दपुर जिल्लानि एसपि अफिसाव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनायाव आरएएफ जवानफोरा गुलि गावनायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो सा 25 जोखोम जादों होननानै मणिपुर चुराचान्दपुरनि एसपि शिबानन्द चुरभिया टुइटाराव मिथिहोदों। मख'नो गोनांदि श्यामलाल पाल मुंनि सासे पुलिस कनस्टेबलआ सिगाङाव हाथियार दैग्रा थिउरियाजों सेल्फि फटक लानानै सासपेन्ड जाखांनायनि उनाव बिखौ साख्रियाव सोफिनायनि थाखायनो जायगानि कुकि ट्राइबेल रायजो राजाया खुद्रिखांनानै एसपि अफिसाव गाग्लोबफैनायनि गुबै जाहोन होननानै मिथिनो मोननाय जादों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गिबि हाबग्रा लांगोनायाव शुक्रबारनिफ्राय लानानै 16, 17 आरो 18 फेब्रुआरिसिम सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो बडलेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स। शुक्रबारखालि गिबि सान एबा 16 फेब्रुआरि जथुम्मानि जागायजेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोङो आरो बिबार बावो। प्रमद बर'आ खौरांनि गेजेरजों बुंदों दि गिबि खेबनि थाखाय मानासआव बडलेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआ जागायजेनबाय। सानथामनि थाखाय खुंफुंजागोन बे जथुम्माया। बे जथुम्मायाव हादरनि गुबुन हादरनि हाग्रानि जुनारनि सायाव थानाय रोंगौथि थानाय सुबुंफोरखौ हांख्रायहरनाय जादों। दासिमाव बांलादेश, भुटान, त्रिपुरानि एक्सपार्टफोर फैदों होननानै बुंदों प्रमद बर'आ। गाहायै मानासजों लोगोसे बडलेण्ड ओनसोलनि रायमना, चक्रशिला, बरन्दिखौ लाफानानै हायुङारि हाग्रामा आरो रिजार्भ हाग्रा ओनसोलफोरखौ माबोरैहाय रैखाथि आरो बाय'डाइभारसिटि रैखा खालामनो हागोन बे गासै बिथिंखौ लानानै बडलेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स खुंफुंनाय जादों होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं हायुङारि मानास हाग्रामायाव थाबैनो फरेस्ट गार्डनि फायखि फारिखान्थि जागायजेनगोन होननानै बुंदों प्रमद बर'आ।
फारसेथिं लकसभा बिसायख'थिनि सायाव बिबुंथि लाखियोदि प्रमद बर'आ लकसभा बिसायख'थिनि थाखाय आबुङै थियारि जाबाय बिसोरो फारसेथिं नबकुमार सरनिया आरो हाग्रामा महिलारिखौ गोख्रोङै सोंखारिदों प्रमद बर'आ। दरं जिल्लानि दाब दाब जायगायाव पुलिसा सिग्रोमनानै गासै सा 14 सुबुंखौ सुद लानानै रां दाहार हरनायनि दायाव एरेस्ट खालामदों। दरं जिल्लानि गासै मोनबा पुलिस थानानि गावबागाव बेंखनाव थानानि असिफोरा सिग्रोमनानै सानसेयैनो गासै सा 14 खौ हमनो हादों। लोगोसे बिसोरनिफ्राय गासै 8.0 लाख रांबो मोननो हादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। दरंनि दलगाव आरो खार'पेटिया ओनसोलाव बांसिन मोननाय जादों होननानै पुलिस अफिसार राजीव बरुवाया मिथिहोदों। लोगोसेनो बिसोरनिफ्राय ब्लेंक चेक लिरनाय दलिल मोननाय जादों होननानै पुलिस अफिसार राजीव बरुवाया फोरमायबावदों। बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फि 2 बर' रावनि सोंथि बिलाइजोंनो गुणोत्सव 2024 खौ खुंफुंनांगौनि सायाव आसामनि समग्र शिक्षानि मिशन डाइरेक्टर डक्टर ओम प्रकाश IAS नि हांख्रायनाय लेखायै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गुवाहाटी काहिलेपारायाव थानाय आसाम समग्र शिक्षानि कनफारेन्स हलाव सावरायलायदों। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ मासि लानानै दैदेननाय सावरायनाया गुणोत्सव 2024 आव थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाया इंराजि रावजों सोंथि बिलाइ फैनायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जयैनो आनजादखौ होबथानायखौ बिथा खालामनानैनो मोजाङै सावरायलायनाय जायो आरो सावरायनायनि उनाव गुणोत्सवखौ बिथा खालामनानै बर' बिजोंनि थाखो 6नि थाखाय स्पेशेल इउनिट टेस्ट खुंफुंनो थांखि लानायजों लोगोसेनो गोदान सोलोंथाइ खान्थि 2020 बायदियै इंराजि आरो बर' रावनि बिजाबखौ थाबैनो गेबेङै सेबखांनाय समग्र शिक्षायाव ट्रेन्सलेटरनि लांदां जानाय मासिखौ थाबैनो आबुं खालामनाय सेबायाव लांदां जानानै थानाय एकाडेमिक अफिसारखौ आबुं खालामनाय आसाम स्टेट टेक्सट बुकआव प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेशनाव लांदां जानानै थानाय मासिखौ आबुं खालामनाय SCERT आव बर'नि सासे लेक्सारारनि मासि सोरजिनाय थाबैनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि EGS फरायसालिफोराव मोननैयै अरायथा मासि सोरजिनानै फोरोंगिरि थिसननाय बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरा गुबुन बिजोङाव फोरोंहैनायखौ लाबोफिननाय गोदानै बर' बिजोंनि गं 35 मडेल गोजौ फरायसालिखौ थाबैनो गायसननाय आरो CTET नि L1 खौ बर' रावाव लाबोनो थाखाय भारतनि एबा मिरु सोरखारनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमहैनाय आयदाफोरखौ लानानैनो सावरायनाया जायो। बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बाहागो लायो। सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अभिद नार्जारि, नेहाथारि आनन्द दैमारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि, नेहाथारि कामेश्वर बर', डक्टर प्रणबज्योति नार्जारि, बिनय कुमार नार्जारि, सहेन ब्रह्म आरो रांगिरि सतीश ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।